तो रायजोफोर 18 तारिख खालि ओरैबायदि मोनसे जे धामाका गिथाव बाथाव जे मोनसे रिपर्ट फैनो थांगासिनो दं। सारा जोंनि बिटिसिनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफ्रा गासैबो मोनथिजोबखाबाय जानो हागौ। बे बुस्थुआ माने ससियेल मिडियायाव इस्यु जानानै थाबाय। तो नोंथांमोनहा सोरबा सोरबा मोनथिबाय जानो हागौ आरो सोरबा सोरबा मोनथियाखै जानो हागौ। तो गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थाबाय आंनि रिंहा बड' चेनेलनिफ्राय। लोगोसे रायजोफोर माने भिडिअ हगारैया बहुत गोबाव जाबायमोन, ओमफ्राय टाइमानो मिलाया जानायखाय आङो भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै। ओमफ्राय बोथोराबो थिग गैया ओरैहाय जोंनिजों माने आं नोंथांमोनखौ बार बुंबोबाय थाखाबाय। तो पार्सनेल प्रब्लेमनि जुनैहाय आं भिडिअखौ माने आपल'ड खालामनो हायाखैमोन रायजोफोर। तो अब्लाबो दिनैहाय भिडिअ ओंखारबोनाय जाहैबाय। तो सल' रायजोफोर नै आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं गोबांथार आसा खालामबाय। रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ जोबजासे नायलांबासो नोंथांमोनहा मोनथिगोन जे भिडिअनि गेजेराव बा भिडिअनि सायावहाय बा भिडिअनि थ्रुयैनो आङो मा रिपर्ट होनो थांगासिनो दं नोंथांमोननो। सोरबा सोरबा नुखांबाय जानो हागौ आरो सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ। तो रायजोफोर भिडिअखौ नायलांदो, लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायनानै नोंथाङा भिडिअखौ नायना ओरैनो दागारलां, भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै ला, जेन' आंनि सानफ्रामबोनि भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जानाय बायदि आरो नोंथाङा नुनाय बायदि। तो रायजोफोर आं गोबाव खालामलिया बिदिबा भिडिअ थांदिनि थाव। तो रायजोफोर नोंथांमोनहाथ' थाम्बनेलाव नायनानै टाइटेलाव नायना एसेब्लाबो मोनथिबाय जे भिडिअआ मानि बिसय जागोन, ओमफ्राय मा सिस्टेम जागोन बेखौ नोंथांमोनहा एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय। तो नोंगौ रायजोफोर भिडिअआ नोंथांमोनहा जेरैबायदि थाम्बनेलाव नुदों टाइटेलाव नुदों थिग भिडिअआ बे रोखोमनो जागोन। तो भिडिअखौ नायलांदो। तो रायजोफोर नोंथांमोनहाथ' मोनथिखाबाय जोंना नैबे 18 तारिख खालि मा रिपर्ट फैनो थांगासिनो दं, जे जेलाव थानाय एक्स NDA फोरनि थाखाय आङो बेखौ लानानैनो दिनै भिडिअ खालामनाय जादों। तो ओरैबायदि माने गिथाव बाथाव जे बुंनो थाङोब्ला बे रिपर्टखौ खोनायोब्ला हयथ' जोङो गिनोबो हागौ आरो हयथ' जोङो खुसिबो जानो हागौ। खुसिनि रिपर्ट फैगोन ना गिनांगौनि रिपर्ट फैगोन बेखौथ' मिथिला रायजोफोर। स' जोङो बेखौ 18 तारिख खालिसो जोङो मोनथिगोन सोर फासि होजागोन, सोर गगोन, ओमफ्राय सोर थैजासे माने जेलाव थानो गोनां जागोन। तो रायजोफोर बेफोर अबस्थाया दिनैहाय मारैनो बिदि जाखो जोंनि माने बर'फोरनि सायावलाय। दिनै नोङो बिटिआर एकर्डआनो जानानै थांबाय, जे बर'नि लास्ट एकर्ड। दिनै बे बुस्थुआ जोंना बर'फोरनि सायावहाय जानानै थांबाय, जे 2020आवहाय जे मोनसे एक्स NDA फोरनि थाखायहाय एक्स NDA खौ लानानै मोनसे एकर्ड जानानै थांबाय। बेसेबा गिदिर एकर्ड। दिनै एकर्ड जानानै थांसेयावबो जोंना माने माखासे एक्स NDA फ्रा जे जेलाव थानो गोनां जाबाय, जे गावनि मावनायनि केसफोरनि थाखायहाय। दिनै गोबां लिडारफ्रा बुंदोंमोन एकर्ड जायैनि सिगांहायनो जे सारा NDA फोरनि केस, बेसेबां गिदिर केसानो जाया NIA गासिबो माने क्ल'ज जाजोबगोन, जे नैबे बिटिआर एकर्डजों लोगोसेनो। दिनै बे बाथ्राया बै समावहाय जे उल्लेख जादोंमोन आरोखि, बै समावहाय बे बाथ्राखौ जे बुंदोंमोन, प्रमद सारमोनहाबो बुंदोंमोन, गोबां माने लिडारफ्रा बुंदों आरो एक्स NDA फोरनि जेसेबांनाखि केस, बेसेबां गिदिर केसानो जाया मानो बे एकर्डजोंनो गासिबो माने क्ल'ज जाजोबगोन। नाथाय दिनै फैयैहाय माने 5 बोसोर रानिंआव दङ, जे बिटिआर एकर्ड जानायजों लोगोसे जाय सरकार सालायदों, बे सरकारा सोलिगासिनो थानाय सरकारा दिनै 5 बोसोर रानिं जाबाय। 5 बोसोर रानिंआव दिनै साबैसे साबैसे एक्स NDA नि केसखौ क्ल'ज खालामना होखो आरो साबैसे जेलाव थानाय एक्स NDA फ्रा गखो, दिनै बिनि खुनु हिसाब गैया। बिनि हिसाब गैया रायजोफोर। नोंथांमोनहाबो नुदों दिनै थारमाने एक्स NDA फ्रा जे गावनि केसखौ लानानै माने जेलावनो थानो गोनां जादों। आरो ओरैबायदि माने दुखु गोनां बाथ्रा, जे सोरहाबा माने फिसा फिसौ दं, सोरहाबा हिन्जाव दं, सोरहाबा माने दिनैनि समावहाय बिमा बिफायानो थैनानै थांबाय जेलाव थानानैनो। सोरबा दिनै हिन्जाव खारजाबाय, सोरबाया दिनै फिसा फिसौखौ नायनो मोनले, दिनै मा अबस्थायाव दं। दिनै न'खरनि फारसेथ' बुंनानै लाब गैला आरोखि ना। बेफोरबायदिनि न'खरफ्रा जेनेबा मा जागोन, मा अबस्थायाव दं बेखौथ' जोङो बुंनानै लाब गैला। स' रायजोफोर दिनैहाय सिन्था खालामनो गोनाङा बेनो, 18 तारिख खालि जे सरकारा, कर्टआ, जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय जे कर्टआ
जोंनोहाय बर'फोरनि सायावहाय जे एक्स एनडिबिफोरनि सायाव जाय दानाखि दा सेन्ट्रेल जेलावहाय दङ बिसोरनि थाखायहाय मा रिपर्ट लानानै फैगोन बेखौ जोङो नेनो गोनां ओमफ्राय सिन्था खालामनो गोनां जे बिसोरनि रिपर्टआ मोजां फैगोन ना गाज्रि फैगोन, सोर फासि होजागोन, सोर जेलाव थानांगोन, सोर थैजासे जेलाव थानांगोन आरो सोर गगोन रायजोफोर नाय। दिनै 5 बोसोर जुदि सरकारा सालायबाय, दिनै सरकार सालायै सालायै 5 बोसोर फैबाय, 5 बोसोर रानिं फैबाय। दिनै उमुक दिनाव बुङो, उमुक दिनाव बख'नोसै, उमुक दिनाव गगोन, उमुकखौ मावगासिनो दं, एक्स एनडिबिफोरनि केसखौ लानानै माबा मोनसे रिप्लाइ होयोबा बुङो जे एक्स एनडिबिनि केसखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दं आरो खामानि मावै मावै दिनै 5 बोसोर रानिं जाबाय। 5 बोसोर जुदि टाइम नांबायब्ला एक्स एनडिबिनि केसफोरखौ लानानै थाबायनायाव, खामानिखौ मावनायाव 5 बोसोर टाइमखौ मोनसेयावबो जुदि एक्स एनडिबिफोरनि केसखौ सल्भ खालामनानै होनो हायाखिसैब्ला रायजो राजाफ्रा अबे सरकारखौ फोथायगोन, अबे लिडारखौ फोथायबावनो रायजो राजाफ्रा? बै एक्स एनडिबिफ्रा जायनाखि दा जेलाव भुगिनांनानै दं बिथांमोनहा अबे सरकारखौ फोथायगोन, सोर लिडारखौ फोथायबावनो जुदि एक्स एनडिबिनि केसफोरखौ जुदि सलिउसन खालामनानै होनो हायाखिसै, सल्भ खालामनानै 5 बोसोराव जुदि सल्भ खालामनानै होनो हायाखिसैब्ला थ' एक्स एनडिबिफ्रा सोरखौ फोथायनो? थ' दिनैनि दिनावहाय जुदि फाइनालि एक्स एनडिबिआ दिनै भाइराल जागासिनो दङ, 10 जननि गेजेराव सोरबा सोरबा फासि होजागोन, सोरबा सोरबा थैजासे जेल जानांगोन आरो सोरबा सोरबा माने गगोन। फाइनालि जुदि बे बुस्थुआ नोंगौ एनडिबिनि सायाव जुदि सेन्ट्रेल जेलाव थानाय एक्स एनडिबिफ्रा माखासेखिनिया जुदि फासियाव थांथारनांगौब्ला, जुदि फासि जाथारनांगौब्ला अब्ला रायजोफोर नोंसोरो सिन्था खालामनो गोनां आरो गोबां माने लिडारफ्राबो सिन्था खालामनो गोनां जे नैबे बिटिसि हालामनि अबस्थाया मा जागोन। बे बिटिसि हालामनि अबस्थाया मा जागोन अब्ला जे बै जेलाव थानाय एक्स एनडिबिफ्रा जुदि साब्रैया जुदि फासियाव थांनांगौब्ला, फासिनि साजा होजानांगौब्ला थ' रायजोफोर नोंसोरो सिन्था खालाम जोंनि नैबे बड'लेण्ड हालामनि अबस्थाया मा रोखोम जागोन। सिगांनि अबस्थाखौ नोंसोर सिन्था खालामनानै नाय आरो दानि सोलिबाय थानाय अबस्थाखौ सिन्था खालामनानै नाय आरो जेनाखि फासि होजागोन, होजानांगौब्ला बै समनि अबस्थाखौ नोंथांमोनहा सिन्था खालामनानै नाय। दिनै माखासे एनडिबिआ एक्स एनडिबि हिसाबै दङ, दिनै बिथांमोननिफ्रायनो माखासेखिनिया जेलाव दंहैयो आरो बिथांमोननिफ्रायनो जुदि माखासेखिनिया जेल जानांगौब्ला माखासे एक्स एनडिबि जायनाखि बाहेरायाव थानायफोर बिथांमोनहा मा सिरियै थागोन नामा? दा सोंथिया बे जानानै दं रायजोफोर। दिनैनि बेलायाव सोंथिया नैबे जानानै दं कि सारा रायजो राजाफ्रा दिनैहाय आरो दिनै गोबां मानसिया गावनि खुगाजों खुगा बुंलायदों जे उमुकजों उमुक सरकार दाबाय, गासैबो एक्स एनडिबिफोरनि प्रब्लेमा सल्भ जासिगोन। बे बाथ्राफ्रा दिनैहाय जों खोनानो मोन्दों। गामि बेरायनायाव, लामा थाबायनायाव बहुद माने मानसिफोरनिफ्राय खुगा जोङो सिखांदों आरो खायफाया बुंदों थांनाय सरकारावबो जे डाबल इन्जिनमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायदों जे सेन्ट्रेलावबो उमुक सरकारमोन, स्टेटआवबो उमुक सरकार, बे बारावबो जेबो मावनो दांनो हायाखै, बे बारावनो जुदि एक्स एनडिबिनि केसफ्रा जेबो सल्भ जायाखै अब्लालाय सारा रायजो राजाफ्रा माखौथो फोथायदों। दा सोरनाव जे आसा खालामनो, सोरनाव भरसा खालामनो, बेफोरबायदि बाथ्राया माने उल्लेख जादों आरोखि ना। थ' बुंनो थाङोब्ला बेनो दिनै प्रमद बर' सारा सरकार सालायनानै 5 बोसोर रानिं जाबाय। 5 बोसोर रानिंआव खुनु माने एक्स एनडिबिनि प्रब्लेमानो सल्भ जायाखै। माखासेखिनि फिसा फिसौ प्रब्लेमखौथ' नोङो बार होदो जे बेफोरखौथ' गोबां माने एक्स एनडिबिफ्रानो माने आसा गैया, मिजिं गैया, माने सरकारनाव फोथायनाय गैया। दिनै बेफोर बुस्थुआ जाफुंगोन जाफुङा बेथ' बहुद गोजाननि बाथ्रा, खिन्थु मेन बाथ्राया बेनो दिनै सारा जेनाखि बाहेरायाव थानाय एक्स एनडिबिफोर दायो जा गोथाङै दङ, थैनानै थांनायखौथ' बाद होदो, थैनानै थांनायफ्रा बेस्राफोर जेसेबांनाखि मान मोननांगौमोन बेखिनि मानखौ दिनैहाय मोनाखै एक्स एनडिबि हिसाबै।
आरो गोथाङै जायनाखि थादों दिनै गाव गावनि न'खर सालायनायाव गोबाङा बेस्थ' जाबाय आरो गोबाङा सोरखौबा जे उदिस लानो हायै जाबाय। थ' अब्लाबो दिनै NDP-खौ लानानै जे एकर्डखौ खालामबायमोन आरो एकर्डआ जानानै थांबायमोन। सरकारानो गोदान जाबायमोन। गोबां मानसियानो सानबाय जे गोदानखौ सरकार खालामनांगौ, परिबेसा गोदान जानांगौ, परिबर्तन जानांगौ, आबहावाया सोलायनांगौ। बे हिसाबै पाब्लिकनि साननाया ज' जादोंमोन बै समावहाय। गोबां माने सारा रायजो राजाफ्रा माने साननानै जुक्ति जानानै जे भटफोरखौ होदोंमोन। गोदान सरकार बानायनांगौ, गोदान सरकार बानायहरबाय। दिनै गोदान सरकार सालायनानै 5 बोसोर रानिं जाबाय। बिसिबांबा गिदिर जे प्रब्लेमानो दिनैसिमावबो सल्भ जायाखै। अब्ला एक्स-NDP-आ एकर्ड खालामनायनि लाबा मा जाखो? एक्स-NDP-आ एकर्ड खालामनायनि जेबो लाब गैया। दिनै एक्स-NDP-आ दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा फासि होजानो थाखायसो, केसखौ लानानै जेलाव जोबनानै दोनजानो थाखायसो, दिनै गावनि बिमा बिफाखौ जेलाव थानानै फोथैनो थाखायसो, दिनै जेलाव थानानैनो गावनि न'खरखौ फोजोबस्रांनो थाखायसो, दिनै जेलाव थानानैनो गाव गावनि हिनजावफोरखौ माने गुबुन माने मा बुङो बिदिखौ, बेफोरबायदि खालामनो थाखायसो दिनै माने एक्स-NDP-आ एकर्ड खालामनाय जादों। बुंनो थाङोब्ला आरोखि दिनै मेन बाथ्राया NDP-नि सायाव बुंनो थाङोब्ला बेल'। आरो बेनि अनगा गुबुन माबा मोनसे बुंजानाय खुनु प्रसेस गैया। दिनै जेलाव थानानैनो सोरबा बिमा बिफा थैलांबाय नालाय, जेलाव थानानैनो दिनै सोरनिबा हिनजावा खारबाय, सोरबा दिनै गाव गावनि फिसा फिसौखौ नुवाखै, मा अबस्थायाव दं, बेफोरबायदि जानानै दं। दिनै निस्सय एकर्डखौ जुदि खालामामोनब्ला एक्स-NDP-फोरनिफ्राय बेफोरबायदि अबस्थाया जानाय नङामोन खोमा। बै समाव जुदि आरो मोनसे बाथ्राया बेनो, बै समाव जुदि एक्स-NDP-नि केसफोरखौ लानानै एकर्ड जायैनि सिगां एक्स-NDP-नि केसफोरखौ लानानै जुदि बुंनाय बाथ्राफ्रा दिनैनि बोथोराव, दिनैनि समाव जुदि बे साक्सेस जायोमोनब्ला हयथ' NDP-आ उदां अख्राङाव फैबायमोन। दिनै माबा मोनसे साननाया साक्सेस जायाखैमोनब्लाबो NDP-आ बाहेरायाव फैनानै गावनि न'आव थानानै बिमा बिफाजों मोखां नायलायब्लाबो गोजोन संसारखौ दालांनो हाबायमोन। हयथ' गैयाब्लाबो दिनैनि दिनै गाबोननि गाबोनब्लाबो बिसोरो गोजोन संसारखौ मोनजालांबायमोन। थ' बेबायदि प्रसेसआव थानायनि बाथ्राखौ बै समावबो बुंदोंमोन, डिफेन्स सारमोन बुंदोंमोन, गोबां प्रमद सारमोन बुंदोंमोन, गोबां जे आसामनि जोंनि बड'लेण्डनि गिदिर लिडारफ्रानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन जे गासै जेलाव थानाय एक्स-NDP-आ गजोबगोन, गासै जेलाव थानाय एक्स-NDP-नि केसा सल्भ जाजोबगोन, बाहेरायाव थानाय एक्स-NDP-नि केसा सल्भ जाजोबगोन, गासै NDP-नि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ गासिबो मोनजोबगोन, मुंख्लं न'खरा एक्स ग्रेसिया गासैबो मोनजोबगोन, बिटिआरनि मावफुंजानांगौ दफाफोरा गासैबो मावफुंजाजोबगोन। नाथाय बाथ्राखौ गासैखौबो जुदि राजनितिक लायोब्ला अब्लाथ' बड'लेण्ड हालामनि अबस्थाया मा जागोन? रायजोफोर नोंथांमोनहाबो बे बाथ्राखौ सिन्था खालाम। दिनै प्रमद सारमोननि बाथ्रा बुंनाया गासैबो राजनितिक जाजोबो। मोनफ्रोमबो बाथ्राखौ जुदि राजनितिक खालामोबा अब्ला नोंथांमोनहानो सिन्था खालामदो दिनै जोंनि बिटिआर हालामाव बिटिआरनि अबस्थाया मा जागोन, बर'फोरनि अबस्थाया मा जागोन, मावनानै दांनानै जानानै न'खर जुदि फसंलांनांगौ बेफोरनि अबस्थाया मा जागोन? आरो मेन बाथ्राया बेनो रायजोफोर दिनैहाय जे 18 थारिखआव जोंना जे मोनसे फाइनाल जे डिसिसन जानो थांगासिनो दं एक्स-NDP-फोरनि केसखौ लानानै, जेलाव थानाय जे केसखौ लानानै, सोर गगोन, सोर उदां अख्राङाव फैगोन, सोर फासि होजागोन, सोर थैजासिम जेलाव थानांगोन? रायजोफोर नोंथांमोनहा नाय, बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि खोनायोब्ला, बेफोरबायदि रिपर्टआ जुदि फाइनालि जोंनि सायाव माने सैनांनाय हिसाबै फैयोब्ला नोंथांमोनहा खुद्रिनो जानजि खाफ्रागोन ना खाफ्राया? नोंथांमोनहा कमेन्ट खालाम आरो नोंथांमोनहा दानिफ्रायनो साजेसन खालाम, सिन्था खालाम रायजोफोर। थ' रायजोफोर आङो गुसुं भिडिअखौ दिनैहाय बे बाथ्राखौ बे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामनोनो लानानै फैदोंमोन। स' आङो गोबाव सम भिडिअ हगारनाय जायाखै, अननानै नोंथांमोनहा आंखौ क्षमा खालाम। थ' आंनि जायगायाव परिबेसा थिग नङा आरो पार्सनेल आङो माबा मोनसे प्रब्लेमनि जुनै नोंथांमोननो आं गोदान भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै। स' दिनैनि गुसुं भिडिअखौ नोंसोरो नायनानै जुदि मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामना गालांदो आरो बै दिननि थाखाय नोंसोरो कमेन्ट खालामदो। दिनैनि गुसुं भिडिअआ बेनोमोन रायजोफोर। बाय बाय, थेंक इउ।